खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लाबाय बे समाव दंफैयो आङो रामफलबिल 8 नं दतमा बियाबनि बारग' MCLA ज्यतिरेन्द्र ब्रह्मनि न'आव दंफैयो आं बाहाय गोबां रायजो राजाफ्रा जानाय लोंनाय प्रग्राम खालामदों बेखायनो मानि थाखाय जानाय लोंनाय खालामदों आं बिथांमोनाव सोंनानै लानि बायद' बे जानाय लोंनाया मानि थाखाय खालामनाय जादों जोमै सारनि अननानै जोंखौ फ्रि बैसागु जाहोदों जोङो बिराद गोजोननाय मोनदों एखेबारे अमा बेदर जाबाय नै बोरमा लाब्रा दालि जहल मैथा नाथुर बर'नि ओंख्रि बिराद मोजां जाबाय जोङो फैगौ BTC इलेक्सनाव सारखौनो केन्डिडेट महरै मोनफिनगोन नामा बेखौथ' मोनफिनोबा जोङो मोजांखौनो मोनगोन माने सारानो आगोलनिफ्रायनो सोलिबाय थानायाव जिउयै माहामै सोलिखादोंमोन जोङो बेजोंनो नाजाबोखादोंमोन आगोलनिफ्रायनो जोङो आसा दं आरोखि जिखुनु मेडामालाय मा होनो सानो आंनि बुंनो साननाया बेनो सारखौनो जोङो मोनफिनगोन बायदि होननानै आसा खालामगासिनो दं दा बिथांमोनाव जों गोबां सोंनानै मोनथिबाय थारैनो ज्यतिरेन्द्र ब्रह्मखौनो बिथांमोना गोदानै सायख'जानाय केन्डिडेटआव नांफिनगौ होननानै बिथांमोना फोरमायदों लोगोसे आरो गोबां मानसिनाव आं सोंनानै लाबावगोन बिथांमोनहा मा बुङो ओमफ्राय मेडाम दा मानिमोन बे जानाय लोंनायाथ' जोङो नैबे 2025 सन ओमफ्राय ज्यतिरेन्द्र ब्रह्मनि सिथ्लायावनो जोङो बैसागुनि जोबनाय सम फारसे सारा जाहोबाय लोंहोबाय बलेथे लोंनाय मानि जोंबो दैखौसो लोंदों गुबुनखौ लोङाखै सारा जेखौनो होदों बेदरै नायै मैथाजों नाथुरजों बे बेलायाव जोंबो जाबाय आरो फैगौ समफ्राव जोङो सारखौनो केन्डिडेट महरै जोंबो मोननो हास्थायो जोङो आरो सारनि सायाव 100% जोंहाबो देरहागोनखौ आसा दङ ओरैनो मेडामा बबेनि आङो रामफल प्राइमारिनि ब्लकनि एसे मेम्बार नंगौ थारैनो गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौनो नांफिनगौ होननानै बुंदों दा बिथांमोनाव सोंनानै लाबावनो नैबेनाव बिथाङा दिनै मा फोरमायो आच्चा नोंथां दिनै बे जानाय लोंनाया मानि थाखाय खालामनाय जादों बेखौ जोङो UPPLनिफ्रायनो जोङो सापर्ट खालामनानै होबाय जों बेखौनो जादों आरो जों UPPLनि मानसि नालाय बे साराबो UPPLनि मानसि जों दा बेखौनो बिराद मोजां जादों आरो बेयो जोङो थैजासे जोंनो UPPLआ थांनानै थानांगौ बेनोसै ओमफ्राय ओरैनो सारखौ BTC बिसायख'थियाव सारखौनो नांफिनगोन नामा नांगौ आंथ' सारखौ नांगौ नंगौ दा गोबां रायजो राजाफ्रा सारखौनो नांफिनगौ होननानै बुंदों दा बिथांमोननिफ्राय जों सोंनानै मोनबाय थारैनो नंगौ फैगौ BTC बिसायख'थियाव सारानो मोनफिनगोन होननानै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आसा मानि जानाय लोंनाय ज्यतिरेन्द्र सार ओरैनो बैसागु माबानि जाहोदों देग्लाय बोसोर गोदाननि थाखाय UPPL पार्टिनि थाखाय ओरैनो मा बेदर खालामनाय जादों अमा बिबुजों बेदरजों बिथै बिखा होनानै सारियाव जौजों सिरिसे लोंहोनाय जाहोदों ओमफ्राय ओंखाम जानायाव बेदर अमा बेदरजों खुमब्रानि एवनाय ओमफ्राय बोरमा बेदर आलु होदों ओमफ्राय बेजों जाहोनाय जादों ओरैनो जौआ ओमफ्राय एफा लोंहोनाय जादों कय हाजार जनसो जागोन जाफैनाया 3-4 हाजारसो जादों जाहोनाया बेनोसै